खुंगा नैथि मिरु दुलाराय गुदि बाथौ आफाद लोगोसेयै जोंनिनो क'क्राझार जिल्ला बाथि खुंगा बाथि अजा आफाद दौसि दौदिनि गणना गणथि बेनि सावराय मेलनि जे गाहाय दरखं बेखेवनाय बेहाय बेखेवगिरि हिसाबै बाहागो मोननाय मानाव गेदेर मुस्रि खगेन बसुमतारी नार्जारी सार गाव पन्चायत सेक्रेटारि धुब्रि लोगोसे नुजानो हानाय जोंनिनो क'क्राझार जिल्ला अजा आफादनि मानगोनां आफादगिरि सार लोगोसेयै बे मावरागाव बिसिडिसिनिनो मानगोनां बिसिडिसि चेयारमेन सार लोगोसे नुजानो हानाय साफ्रोमबो जोंनि बानजाय आफादनि बिबानगिरि लोगोसेयै क'क्राझार जिल्ला अजा आफादनि बिबानगिरिफोर जे दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव नुजाफैनो हानाय बे जोंनि खाखरबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव जानो गोनां क'क्राझार जिल्ला अजा आफादनि बाथि आरो दुलाराय बाथौ अजा आफादनि नैथि बे सावराय मेलाव गिबियैनो बे गाहाय दरखं बेखेवनायाव नुजाफैनो हानाय जोंनि बे मानगोनां मावरेगावनि बिसिडि चेयारमेन बिथां क'क्राझार जिल्ला बाथौ माइनाव बाथौ आफादनि जोंनि आफादगिरि नेहाथारि आरो क'क्राझार जिल्ला अजा आफादनि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन आरो आफादाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन बेजों लोगोसे जोंनि खाखरमारि गामि गावदुरनि गासिबो बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे गोथार फुंबिलियाव आंनो बे बिबानखौ होनायलाय आं दिनै नोंथांमोननि मददजों बे आफा बोराइ बाथौनि नाम लानानै दिनैनि बे गाहाय दरखं नामा गाहाय दरखं खौ बेखेवनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय दा बयबो अननानै आफा बोराइ बाथौनि नामाव एसे जै होनानै जोङो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि बाथौ धोरोम थांना थाथों बाथौ धोरोम थांना थाथों जय आफा बोराइ बाथौनि सिसार लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मावरागाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि सार गिबि साफ्रोमनोबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। लुसिनुवान मोसाहारि इपिअ दतमा ब्लक मानगोनां सारखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बानजाय आफादनिफ्राय बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। लोगोसे बे समाव मानगोनां सारखौ नैबे जौसां थालिखौ बेखेवनायनि थाखाय आङो बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे साफ्रोमखौ मदद होनो थाखाय गुरै खावलायबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गोजोन्थों। हाबनो मोनजोबो रुंसारि परेन्द्र बसुमतारी गोसोखां सान्दै बादा बेखेवगिरि मानगोनां चक्र नार्जारी सारखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो गुरै खावलायबाय।
गोजोननाय थाबाय लोगोसेनो बे समावनो हाबाफारिखौ आवगायनो थाखाय आङो मानगोनां सारखौ गुरै खावलायबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि नै थान्दै बादा बेखेवबाय रायजोफोर जिरायसालि न'ब्लां जाबाय नै सियारा बथ'वाखै नै दे बनाय जिरायनाय दे सियाराबो बेखेवबाय नै जोंहा थान्दै बाग दे जिरायदो। ओरैजाय जामुसालिनि खामानि मावगासिनो दङ संगोन खावगोन जायगा बानायगासिनो दङ होनानै आदा रन्जित बिथाङाबो बिराद गोसो होनानै मावगासिनो बिराद गरमनो दा हाखर जावदों आदा ए औ मेचिन बहायबाय इजि जाहाथे नारनांला आरो जोंनिनो जामुंसालि बिरेन्द्र बसुमतारी जामुंसालि बेखेवगिरि मानगोनां मावरागाव बिसिडिसिनि गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय लोगो लोगो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मानगोनां सारखौ गुरै खावलायनाय जाहैबाय। रुंसारि वीरेन्द्र बसुमतारी आदानि जे नामाव बे जामुंसालिखौ बानायदों आंनि आखाइजों आङो बेखेवनानै होदों। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जामुंसालिखौ बेखेवनायनि जामुंसालिखौ बेखेवनायनि गैलाना बेखेवनांगौआ गैथ'ला मोनसे दंबायो नै लकेसननि जायगाखौ नायदो आरोना एसे फोथारा ओरैबायदि फैलाव गुवार फोथार नै ओरैजाय ओमफ्राय बै मोनसे हाबाफारि दंबावो बियो गाबोनसो जासिगोन आरोना रायजोफोर गासिबो पेन्डेलनि हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिखौ दायो बेखेवखांजोब्बाय जामुसालिखौबो बेखेवबाय आरोना रायजोफोर बरायबाय नै जोंना हाखांजोब्बाय हाबा रायजोफोर आयो हिहि लेथारबाय फोरखोलायनाय मिनिदोब्रा ए मा मिथिगौ दख'ना गाननायखौ मा मिथिगौ नै दायो मैगं हागासिनो दङ जोंना सिख्लाजोबसो दे रायजोफोर सिख्लाजोबसो आयौ ओइ सेंग्राफ्रा बारा मोजां नङालै मोजां माव दा जोंनि गामिनि लकेसन एबा जायगाफोरखौ एसे नायस्रांनानै लादो आरोना रायजोफोरा एसे खिन्थानोसै खावब्लाब्ला मोखांखौ लानानै नोंथांमोनजों नुजाफैलायबाय आरोना नै ओरैजाय फोथाराथ' ओरैबायदि फैलाव गुवार फोथारखाना रायजोफोर ओमफ्राय गासिबो हाबाफारिखौ दायो बेखेवखांजोब्बाय आलासि सार बिथांमोना ओमफ्राय दायो आङो बेसेखिनि भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बेखौनो शेयार खालामसै अब्ला आं भिडिअखौ बेखेवनो दोनथ'नोसै आरोना रायजोफोर